तो हाय हामबाय मारो चिनी जत नायथावनाय हास्थेनि जत खागोनां ताकुते बुगजोंनो ताई चिनी जे मीडिया ताकु दङ जों दिनै नुखाना जों फुंनि 8टानि सिमि जों मांगान्ता चिनी जे बेलबारि आजागा बिउसि पेट्रल पाम्प दङ आजागानि सिम जों कुथुम लायै जों रनार लाइमनि ताबुक प्राय 2:30 बाजि दंखा ओ 2:30 नि जराव जों ठीक ताबु पाइथाक चिनी जे बॉर्डर नि हिंजागावबो कल्याणपुर एरिया no आरएस पारा बयराग स्कूल जों थंना क्लाव जों ठीक थाब साबताबो जों फाइसा फैलायजाक ओंखे पुला तो आं हामबाय मारो बिसेस क्लाइसिनि जे सुलो मान्दै पुलिनपुर जे ब्लक कमिटी खाजामनि परे चिनी ब्लक प्रेसिडेंट चिनी दाखु मनोज बेलायखे साकथारै बसामुं क्लाइमनि जारै तिनि संग जागावो प्राय बथाजिं साका जे प्राय ओ जागा जों 500 नि एबाव चिनी बरक ताई 1000 हाइसिं मरो बरक गथुमि मानखा हयतो बाक्सानाव जों थक साफिसिएंट दैमालिया जों जे बरंनि नांमासक रिमेन एबागै काइसे गुसु लामाराव खसाखानि जों खानाखा पण कक्रै जों पुलानि सिमि मोटामुटी चिनी जे नांमा जरतै चिनी बरक जे नांमा जरतै जों तिनि रैली खाइखा विशेष क्लाइनाय चिनी सब जोनल चेयरमैन बाबा हाइनो बिनि बसाक हामियानि जों खानामनि हेपन बतिनि लगिरे फाइखासनो ताई विशेष क्लाइनाय चिनी जे यूथ रक चिनी वाईटीएफ नि जे वारियर्स जे बोबाग्रा बाय चंगजाक चिनी वारियर्स बरना बेलायखे हामबाय मारो तानबायखे नरक नुखाना चिनी बसागो ताबो हाबलि कुपलो आं निजे तिनि साइमान काजे तिनि ओ बाइक रैली खाइमन बिसिं दिखे तिनि जों तावनि बगाव बाइक रैली तिनि पारा मा हाबखांगे तिबो ताबो माने कक सागाखै कबो कक साना निकलायो फिया बांगो ना हामबाय रेना मुसुं मासे जे चिनी वाईटीएफ रक जेबोके तिनि थांनाय 4 बोसोर रमुई कामी ओ जे सबबे सामंख्लाय दं तिनि बमा हाइकेनो जे बरक कमा कक सावजे तिप्रामो थानि वाईटीएफ रक ताबुक तामसाने बनो गेटा तिप्रान जबा करिखा गेटा तिप्रान कक्ति सालिया ताबु सरकार फाइथांगा कुन कक सारलि आमा हिन तिनि किसु बरक देनो कक्सि च माजरा बेरन जायतो फियाबा आं तिनि क्लियरलि सानामु सुङो जों तिनि बोबाग्रानि दागि मुंबायनो अ बाइग्रेलि जों क्लाइ दङ ते आगामी 7-8 जों अबनो जों प्लेन सेसन क्लाइमेट बिसिं ति काजागो जों बाहाय के चिनि दफानो हानो जों बाहायके नारकनाय आबुनि बागै जों चिनि प्लेन सेसन जों माने जों आदिनो कक्लाम सालायनाय बुद्धि चाबलायनाय प्लेनिंग खालायनाय तामनि बागै जों नुखा चिनि तिप्रा सारनो थंजामां तिनि तामसानाय बनो तिनो जागाव जों सेंट्रल गभर्नमेंट जों कुनु दोस बा माजरा बेरमनिया बरनो जों हामजागो बरनो जों बेलायखे ऑनर खायो तिनि जों बरनो ऊपर जों विश्वास दङ जे बरक नायखांकै ओ जागा स्टेट नि गभर्नमेंट जेसे पन माने दंथ बरक नायखांकै सिनि दाबिनो बुबाग्रानि जे दाबि आबो रिमानो जों आ विश्वास बने जों ताबुक हिमलाय दंलायो जों आबुनि बागै जों ताबुक ताई बिसिया जों ताई कयेक मास नि बागै जों ताबुक ओ जागाव नासिलायनाय बुबाग्रासनो बार सनो कक साइतंगो ताई 2-3 मास बा कयेक मास नरक बिसा नासिंदि खालगि नरक सामंख्लाय तनि थानसा ख्लायनाय नरक वाईटीएफ रो कामी थाङिने महैखनो चिनि थानसानि ककनो तेइसा कताल ख्लायनाय बरकनो मा सानायनि जों तिनि दागि जामबायनो जों तिनो माइखो जों अर फाइसा कुलेखा आबुन बागै तिनि जों आसो कष्ट हादुलिनि बिसिङो बनो जों जतन बखाव काहा आं नायनि जतन मनि लायजाक केबो तिनो जागाव माने बखाव कष्ट मानफानो कष्ट निवान सुगिया नाने आं खाख्लायो तान बेके जों जतन साइमनो चिनि बुसकांगो चिनि बुबाग्रा दङ कारण चिनि जे बुबाग्रा चबा अब 12.5 लाख 13 लाख ति प्रासार दङ थानान बगै बो जबा ख्लाय दङ जों बनो लगिरनाय